खुलुमबाय। बर'फोरनि हाथियार लाग्रा आफादफोरा सारेन्डार जाजोबनायनि उननिफ्रायनो बर'फोरखौ गुबुनारिफोरा एबा एसामिसफोरा गिया। मानोना जों दा नुनो मोन्दोंदि बर'फोरनि एगेन्स्ट एसामिसफोरा गोबां बाथ्राफोरखौ ससियेल मिडियाफोराव जेबो गियाबासिनो बुंगासिनो दङ। थांनाय साननैसोनि सिगांबो स्क्रिनाव नुनाय सासे एसामिस सुबुङा बर'फोरहा बड' हांखो एबा बर' आखर एबा लेटार गैया होननानै लाजि फोनांनायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे दिनैबो जोङो नुनो मोन्दोंदि बे स्क्रिनाव नुनाय सासे असमिया मानसिया बर'फोरहा अरिजिनेल बर' लेंगुवेज गैया होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि बर'फोरा एसामिस, हिन्दी, इंलिस सोदोबफोरखौ इउस खालामनानैसो बर' रावखौ रायज्लायो होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंदों, बर'फोरा लिखित राव गैया एबा बर'जों बुंजोबनो हानाय सोदोब गैया होननानैबो बिथाङा बुंनो नागिरदों। বড়োলেণ্ডত যেনেকৈ অসমীয়া ভাষাক অপমান কৰা হৈছে, যেনেকৈ অসমীয়া ভাষাবিলাক তহঁতি মচি দিছ, তহঁতকেইটালে এটাই আহ্বান, তহঁতি নিউজত যেতিয়া মানুহক জ্ঞান দিবলৈ আহ না, জ্ঞান দিওঁতে অসমীয়াত নকবি, নিজৰ ভাষাত মাতিবি। তহঁতৰ নিজৰ যিটো ভাষা আছে, নিজৰ ভাষাত জ্ঞান দিবি। ছেকেণ্ডটো হ'ল, তহঁতৰ নিজৰ ভাষাত, তহঁতৰ লিখিত ভাষা যি আছে, আছে নে তহঁতৰ লিখিত ভাষা? বেংগলী ইউজ কৰিবি, এছমিছ ইউজ কৰিবি, নহ'লে কি কৰিবি? ইংলিছ ইউজ কৰিবি। তহঁতৰ নিজৰ লিখিত বোলা ভাষাটো আছে নে? মানে কওঁতেতো তহঁতি বড়ো কবি লিখিত, যেনেকে মই অসমীয়া কওঁ, অসমীয়া লিখো, যেনেকে বেংগলী বিলাকে বেংগলী কয়, বেংগলী লিখেও, তহঁতৰ কি আছে তেতিয়া এনেকুৱা? বড়োলেণ্ডত যে আপোনাৰ অসমীয়া ভাষাটো যে মুচিছে যে, সিহঁতৰ মাথাত মাল মদক নাই নেকি? হা, বড়োখিনিৰ মাজত কি মাথাত কি ঘোঁৰা গোবৰ সোমাই আছে নেকি? बेफोरबायदि बुंग्राफोरनि सायाव बर' आफादफोरा एक्सन मानो लायाखै? जोङो नुनो मोन्दोंदि बर' आफादफोरा बर'जों बर'सो एक्सन लायो एबा बर'जों बर'सो केस होलायो एबा एफआइआर होलायो। नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बर'नि हेंथा बुङोब्ला बर' आफादफोरा मानो एक्सन लानो हाया? मानोना दिनै जोङो ससियेल मिडियायाव जानला मानला बर'फोरनि एगेन्स्ट बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो दा नुनो मोन्दों। बर'फोरहा आंगो हांखो गैया आरो आंगो रियेल राव गैया, गुबुननि सोदोब बाहायनानैसो बर' रायलायनो गोनां जायो होननानै बेबायदि ससियेल मिडियाफोराव बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। माने गुबुननि सोदोबखौसो बाहायनानै बर'फोरा रायज्लायनो गोनां जायो होननानै लाजि फोनांनायफोरखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दों। दिनैसिमबो बर' आफादफोरा बेनि सायाव एक्सन लानायखौ जोङो नुनो मोनाखै। आसामनि केबिनेट मिनिस्टार अशक सिंघाल बिथाङा ढेकियाजुलि समस्तिनि एमएलए आरो बिथाङा बिजेपि पार्टिनि आरो दा बिथाङा केबिनेट मिनिस्टार जाबाय। बिथाङा मिनिस्टार बिबान मोननाय लोगो लोगोनो ढेकियाजुलियाव थानाय ढेकियाजुलि टाउननिफ्राय बाथासिपुर थांनाय लामाखौ मुंख्लं रतन कसारि बिथांनि मुङै दोननाय जादोंमोन आरो बे लामाखौ रतन कसारि लामा होननानै बुंनाय जायोमोन। नाथाय जोङो दा नुनो मोन्दों, अशक सिंघाल बिथाङा सासे बर' मुंख्लंनि मुङै दोननाय लामानि मुंखौ दाननानै एबा रतन कसारि लामानि मुंखौ दाननानै बे लामानि मुंखौ गोदानहै दोनबाय आरो बे लामानि मुंखौ श्यामा प्रसाद मुखर्जीनि मुङै दोननाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेखौ लानानै ढेकियाजुलिनि एबसु फरायसा आफादजों लोगोसे ढेकियाजुलियाव थानाय सिनियर सिटिजेनफोरा बेखौ मोजां मोनाखै। बे लामानि मुंखौ रतन कसारिनि मुङावनो दोनफाफिननो नांगौ होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। रतन कसारि बिथाङा सोरमोन, बेखौ आं नोंथांमोननो एसे बुंनानै होनो नागिरदों। रतन कसारि बिथाङा सासे बर', बिथाङा सासे इण्डियान फ्रिडम फाइटारमोन। बिथाङा इण्डियानि कुइट इण्डिया मुभमेन्टआव बाहागो लानाय सासे फ्रिडम फाइटारमोन आरो बे कुइट इण्डिया मुभमेन्टखौ महात्मा गान्धी बिथाङा स्टार्ट खालामदोंमोन आरो बे आन्दलनाव रतन कसारि बिथाङा बाहागो लादोंमोन। रतन कसारि बिथाङाबो ढेकियाजुलिनि पुलिस थानायाव आन्दलन खालामफैनायाव बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो लोगोसे ढेकियाजुलि पुलिस थानायाव साख्रि मावग्राफोरखौ रिजाइन लानो नांगौ होननानै रतन कसारि बिथांमोना आन्दलन खालामफैदोंमोन। आरो लोगोसे ढेकियाजुलि पुलिस स्टेशनाव कंग्रेसनि फिरफिला दैखांनायावबो रतन कसारि बिथाङा बाहागो लादोंमोन। आरो बेबायदि आन्दलन खालामनो फैग्रा रतन कसारि बिथांमोनखौ पुलिसफोरा लावथिजों बुदोंमोन आरो लोगोसे गलि फायारिंबो खालामदोंमोन। बे समाव रतन कसारि बिथाङा जखम जानो गोनां जादोंमोन। आरो लोगोसे रतन कसारि बिथाङा बे आन्दलनावनो सासे आइजोखौ रैखा खालामनो थांनायाव रतन कसारि बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। आरो इन्डियाखौ उदांस्रि खालामनायाव ब्रिटिशजों दावहा नांग्रा बर'नि फ्रिडम फाइटारमोन रतन कसारि बिथाङा। आरो बे बर'नि फ्रिडम फाइटारनि मुंखौ दाननानै श्यामा प्रसाद मुखर्जीनि मुं होनाया बर'फोरखौ लाजि फोनांनाय जादों। बेल' नङा, बर'नि जारिमिनखौ खोमोरनो नागिरदों। आरो बर'नि सोदोबखौबो गैला खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय बर'फोरा बेफोरखौ नोजोर होआबासिनो बर'जों बर' धोरोमखौ लानानैसो दावहा जागासिनो दङ। दिनैनि दिनाव एबा दिनैनि सानाव बर'फोरा धोरोमनि दावहा जादों, नाथाय आसामनि मिनिस्टारफ्रा एबा गुबुन हारिनि एमएलए मिनिस्टारफ्रा बर'नि सोदोबफोरखौ खोमोरगासिनो दङ, बर'नि जारिमिनखौ खोमोरनो नाजागासिनो दङ। मानोना रतन कसारि बिथाङा इण्डियानि फ्रिडम फाइटार। ढेकियाजुलियाव थानाय रतन कसारि लामाखौ दाननानै गुबुन हारिनि मानसिनि मुं होनाय माने रतन कसारि मुंखौ बावगारलांनो नागिरहोनाय। फैगौ जेनेरेसनफोरा बे लामानि मुंखौ मुखुर्जि मुङैसो मिथिगोन, नाथाय रतन कसारि मुङै मिथिनाय नङा। दिनै बर'फोरा गावबा गावसो दावहा नांगासिनो दङ। दिनै जोंनि जारिमिनखौ हिस्ट्रिखौ बोखारगासिनो दङ। अशक सिंघाल बिथाङा रतन कसारि मुंनि लामानि जे मोनसे हिस्ट्रि, मोनसे जारिमिन, बेखौ बिथाङा बोखारबाय। आरो लोगोसे जोङो नुनो मोनदों एसेमब्लियाव थानाय आर'नाइखौबो बोखारदों, बर' रावजों लिरनाय सोदोबफोरखौ बोखारदों होननानै जोङो नुनो मोनदों। आरो लोगोसे ससियेल मिडियाफोराव बर'फोरनि थाखायनो दिनै आसामा धंख' जाबाय एबा बरबाद जाबाय होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय बर'फोरा गुबुन हारिनि एगेन्स्ट बाथ्रा बुङाबासिनो दिनै बर'फोरा बर'जों बर'सो धोरोमखौ लानानै दावहा नांगासिनो दङ। आसामनि मुंदांखा सिंगार रुंसारि भुपेन हाजरिका बिथांनि मुङै जालुकबारियाव भुपेन हाजरिका मेम'रियेल मुंनि मोनसे न' बानायना दोननाय दङ आरो बेखौ आसाम सरकारा रिडेभेलपमेन्ट एबा गोदानहै बानायफिननो थांखि लादों। रिडेभेलपमेन्ट खालामनानै बेयाव भार्चुयेल रियेलिटि VR टेक्न'लजिजों बे मेम'रियेलखौ बानायनो थांखि लादों। बेबादि बानायनायनि उनावनो बे जायगायाव मानसिफ्रा थांनानै VR टेक्न'लजिनि मददजों एबा गेजेरजों भुपेन हाजरिकाजों इन्टारेक्ट एबा रायज्लायनो हागोन। नोंथाङा रियेलाव रायज्लायनो हानाय नङा, नाथाय VR टेक्न'लजिनि गेजेरजों नोंथाङा बिथांजों रियेलावनो रायज्लायनाय बायदि मोनगोन। आरो लोगोसे बिथांजों रियेलाव सेल्फि लानो हानाय बायदि बेबायदि टेक्न'लजि बानायनाय जागोन। बिथांनि मेथाइ खोनानो मोनगोन आरो बिथांजों रियेलावनो काराव गाखोना थांनाय बायदि VR टेक्न'लजिनि गेजेरजों बानायनो नागिरदों। एक्सपिरियेन्स मोननो हानाय VR टेक्न'लजिनि मदद लानानै बे मेम'रियेलखौ रिडेभेलपमेन्ट खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। मणिपुर स्टेटआव आन्दलन खालामनाया एबा गावथारलायनाया, बुथारलायनाया 3 बोसोरनिबो बारबाय, नाथाय दिनैसिमबो बे दावहाया जोबनानै थाङाखै। मैयाबो साननि एबा बेलासिनि 12 रिंगासो बाजियाव कुकि STफोरा मेथिफोरनि न'फोरखौ सावना होनायखौ जों नुनो मोनदों। मेथिफोरनि न'खरबा न'खौ सावना होबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों। कुकि STफोरा सावनानै होनाय बे न'आव रावबो मानसिफोर गैया। बे न'आव थानाय मानसिफ्रा आगोलावनो बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव खारनानै थाहैबाय आरो बे न'खौनो मैया कुकि STफोरा सावनानै होबाय। कुकि STफोरा सेपारेट एडमिनिस्ट्रेसन दाबि खालामदों आरो बेबायदि दाबि खालामनायखौ मेथि हारिनि मानसिफ्रा हेंथा खालामदों। बेनिखायनो मणिपुराव कुकि ST आरो मेथिफोरनि गेजेराव दावराव जादों। मेथिफोरा ST नङा, कुकिफोरासो ST सुबुं आरो कुकि STफोरा सेपारेट एडमिनिस्ट्रेसन नागिरदों। मेथिफोरजों बिथांमोना थाया होननानै बुंदों आरो मेथिफोरा दा STबो नागिरदों आरो कुकि STफोरा दाबि खालामनाय सेपारेट एडमिनिस्ट्रेसनखौबो बिथांमोना हेंथा होदों। जेरैहाय जोंनि बर'फोरा बड'लेण्ड सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामोब्ला गुबुन हारिनि मानसिफ्रा हेंथा खालामो, बेबायदिनो मणिपुरावबो कुकि STफोरा सेपारेट एडमिनिस्ट्रेसन दाबि खालामनायखौ मेथि हारिनि मानसिफ्रा हेंथा खालामबाय थादों आरो बेनि थाखायनो मणिपुर स्टेटआव कुकि ST आरो मेथिफोरनि गेजेराव दिनैसिमबो दावरावा जोबनानै थाङाखै आरो इण्डिया सरकाराबो दिनैसिमबो बे दावहाखौ होबथानो हायाखै। मैया भियेटनाम हादराव थानाय फु कुक मुंनि सागराव नावा बेलथायदों आरो बे बेलथायनायनि जाहोनाव इण्डियानि 15 जन सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। 15 जननि मादाव 13 जना हौवासा आरो 2आ आइजो। थैनाय सुबुंफोरा तामिलनाडु स्टेटनि, आन्ध्र प्रदेश स्टेटनि आरो केरेला स्टेटनिमोन। नावआव गासै 32 जन इन्डियानि सुबुंफोर दंमोन। बेनि मादावनो 15 जन इन्डियानि सुबुंफोरा थैनो गोनां जाबाय। बे नावखौ बार फैनायनि थाखाय एबा बोथोर गाज्रि जानायनि थाखाय बे नावखौ गोग्लैदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों एबा सन्देह खालामदों। बेयो मा जाहोननि थाखाय गोग्लैमारदों, बेखौ लानानै दा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। आसामाव दा 371 खान ग्रिन इलेक्ट्रिक बास खारगासिनो दङ होननानै मिनिस्टार चरन बर' बिथाङा मैया बुंदों। आसाम एकर्डनि 6 नं दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आसु फरायसा आफादा दाबि खालामबोदोंमोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय बेसेबां रां गोनांथि जागोन, बेखौ लानानै जेबो रां आसाम सरकारा बाजेट खालामाखै होननानै आसुनि प्रेसिडेन्ट उत्पल शर्मा बिथाङा बुंदों। जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायबो रांनि गोनांथि जायो एबा बाजेट हमनो गोनां जायो। नाथाय बाजेट हमाब्ला बेफोर खामानिफोरखौ मावनो हाया होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बेबायदिनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर' गामिफोरखौ बिटिसिआव सोनो थाखाय एबा सिमाखौ बारायनो थाखाय बर'फोरा दाबि खालामदों। आरो बे खामानिखौ आसाम सरकारा बाजेट हमाब्ला बे खामानिखौ मावनो हानाय नङा। आसामनि प्रभिन्सियेलाइज स्कुल आरो लोगोसे सरकारि स्कुलाव गासै 30,000निबो बारा पस्टआ भेकेन्सि एबा खालि जानानै दङ। आरो बे बाथ्राखौ डक्टर रानुस पेगु बिथाङा मैया बुंदों। इन्डियानि फरचुन मस्ट पावारफुल आइजो हिसाबै 1 नम्बराव दङ मुकेश आम्बानीनि हिन्जाव नीता आम्बानी। 2026 लिस्टनि मस्ट पावारफुल आइजोआव नीता आम्बानी बिथाङा मुं दङ आरो बिथाङा 1 नाम्बारावनो दङ। बिथाङा आइजो हिसाबै बिजनेसावबो बिथाङा पावारफुल, फाइनेन्सआवबो बिथाङा पावारफुल, टेक्न'लजियावबो, हेल्थ केयारावबो, पाब्लिक पलिसि लानायावबो आरो एन्टारप्रेनियरशिपआवबो बिथाङा मस्ट पावारफुल आइजो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बे बान्थाखौ फरच्युन इन्डियाया बिथांनो होदों। आसामनि खायफा जायगाफोराव 16 जुलाइ खालारसिम गोबां अखा फैनायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे खायफा जायगाफोराव सार अन्थाइबो गावगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो। Thank you.